Hello everyone. बे भिडिअआ फुराना भिडिअसो जेब्ला आङो सिक्किमावहाय चांगु लेकआव बेरायहैदोंमोन नाथुलायाव लानायमोन आरो बियो दा आङो बेखौनो आंनाव मेम'रि हिसाबै दङमोन भिडिअआ आङो बेखौनो होनो लुबैनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै होनाय जाबाय आरोना नायलांदो लोगोफोर वेदारा हिल्स एरिया नालाय दसेनो खुवाबो खुयो दसेनो अखाबो हायो आरो दसेनो स्नोफलबो जायो आरो दसेनो सान्दुंबो दुङो बारबो बारो बिदि आरो आंनि बिराद मोजां मोनसे मेम'रि बेफोरो ओंखायनो आङो बेखौ मबाइलाव सेभ दोनदोंमोन आं दिनै नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामफिननाय जाबाय आरोना हाय लोगोफोर जों मोनसे बिराद गोजोन सान्थि जायगायाव दंफैयो दा बे जाहैबाय साउथ सिक्किम नामचियाव आं देखायनि दे र' लोगोफोर चार धाम होनो बेखौ नुबायना ओम शिवाय नमो नमः ओम बे जाहैबाय रामेश्वरम आं 2020 फैदोंमोन बेयाव अक्ट'बराव आरो दिनै खेबसे इसोरनि अननायाव आरो फैफिननो मोनबावबाय र' दे लोगोफोर फटक लाग्रोनोसै मोनसे